हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनै फिन भिडिअ इन्टारेस्टिं फैक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआव जों बे हाग्रायाव थानाय जोंनि जिब जुनार दाउसिन दाउला बेफोरनि खायसे मिन्थिनो गोनां खोथा बेफोरनि फैक्ट्सनि बारै जों बे भिडिअआव सावरायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि दासिमबो आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला। नोंथांमोननि सेराव आं दैलि बिदि फैक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैबाय थायो। बांद्राय बुङालासिनो जों जागायनोसै। फैक्ट नम्बर 5, नोंथांमोना मिथिगौना जोंना नैबे केंगारुआ बिसोरो खिफिनो हायानो, माने दे कान्ट फार्ट, आरो नैबे अक्ट'पासआबो खिफिनो हाया। बे फानि खोनानायाव, नाथाय बे मोनसे फैक्ट। फैक्ट नम्बर 4, लोगोफोर बे सावगारिया जोंना मा मोजाङै नायदो, बे जाहैबाय जोंना अस्ट्रिच दाउ, जों बयबो मिथिखायो। आरो बेनि मोनसे मिन्थिनो गोनां फैक्ट्सआ जाहैबाय बेनि बे मेगना बेनि ब्रेननिख्रुइबो गिदिरसिननो, माने बेनि ब्रेना मेगननिख्रुइ फिसासिन। फैक्ट नम्बर 3, लोगोफोर दा जों बे सावगारियाव मा दं होननानै सोंनाय लोगो लोगो जोंना एन्सारा मा जागोन? पिकक, नङा होमबा? इंलिसजोंब्ला, बर'जोंथ' दावराय। नाथाय पिककआ बे अनलि जोला दावरायफोरखौल' पिकक होननानै बुंनाय जायो, आरो जो दावरायफोरखौ पिकक बुङा, बेखौ पिहेन्स होननानै बुंनाय जायो। फैक्ट नम्बर 2, एनिमेल बिहेवियरिस्ट, माने जुनारफोरनि आखुखौ नायबिजिरग्रा जोंना मोनसे फसंथान थायो। बे फसंथाना नायबिजिरनानै मोनदों बे मावजिया जि मेव मेव होनो, बेखौ बिसोर गावजों गाव रायलायनो थाखाय इउज खालामा, बेखौ गावनि साखाथियाव थानाय मानसिफोरखौ एट्रेक्ट खालामनोसो इउज खालामो होननानै मिन्थिनाय जादों नायबिजिरनायाव। फैक्ट नम्बर 1, व्हाइट टेल डियर, माने गुफुर लानजाय थानाय मैफोरखौ नोंथांमोना टिभिफोरावबाबो नुखाबाय जानांगौ। बे मैफोरा 30 माइल्स पार आवार, माने 48 किल'मिटार पार घन्टायाव बिसोरो बेसेबां स्पिडाव खारनो हायोनो। वाव! लोगोफोर नोंथांमोना जुदि जानाय लोंनायाव इन्टारेस्टेडब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेहाय नोंथांमोना गोबां गोदान गोदान भिडिअस मोनबाय थागोन संनायनि सायाव, आरो चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों, थांनानै खेबसे भिजिट खालामहैबानो जाबाय। आरो आंबो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज शेयार खालामनानै हो, आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। आं नोंथांमोननि सेराव गाबोननो फिन भिडिअ इन्टारेस्टिं फैक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर।